बिथांमोना आसलते दा सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर बेखिनि एलेका हाबनो लाजिनांगौ मानोना बिथांमोना बे बेखिनि ओनसोलखौ बिटिआर सिङाव हाबजानो बादोंमोन आरो बिथांमोना होबथादोंमोन खिन्थु दिनै बिथांमोना होबथानोबो हायाखिसै रायजो राजानि जिखिनि लुबैनाय जिखिनि हास्थायनाय जिखिनि गांनाय बेखिनिखौ जों जाफुंहोनो हाबाय इउपिपिएल हिसाबै खिन्थु दिनै बे ओनसोलाव हाबनाय लोगो लोगो बिथांमोना पावारनि थाखाय पावारखौ हास्थायनाय भट मोननो थाखाय दिनै बिथांमोना बै माबायाव मावगोन बेखिनि ओनसोलाव लाजिया फांजिया हाबैदों आसलते बिथांमोना लाजिनाङोमोन मानसि थारमोनबा साननो गोरोंब्ला बे ओनसोलाव हाबनानै केम्पेइन खालामनो लाजिनांगौ दिनै बिथांमोना लाजिरोङा बेनिखायनो हाबहैबाय खिन्थु जोंहा फोथायनाय दं जे सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर ओनसोलनि रायजोफोरा बिथांखौ टटेलि रिजेक्ट खालामगोन बिथांमोनजों बिथांमोननि बाथ्राखौ कोनो फोथाया मानोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौ अरायबो सोंखारिबोदों हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना कोनो एक्सेप्ट खालामनाय नङा आरो बिपिएफखौ कोनो एक्सेप्ट खालामनाय नङा बेनिखायनो बिथांमोना रिजेक्ट जागोन आंहा बे फोथायनाय हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय बिल्डिं लामा दालांनि खामानि मावनाय माबादों दा एबाराव एसे थांखि लागोन आरो 17 बोसोराव बिथाङा बहा उन्दुनानै दंमोन लाइमोन थाखाय हाबाफारि लानो बै समाव 17 बोसोर बिथाङा लाइमोनफोर नस्थ'ल'सो खालामदों जुवा गेलेहोदोंमोन जुमाय लोंहोदोंमोन फान जाहोदोंमोन बिनि बादैथ' जेबो मावाखैमोन दा फैगौ समाव बे एखे खामानिखौ मावगोन बिथांखौ मा मोजां आसा खालामो समाज रायजो बिथांनि साननाय बिथांनि मावनाया सब नेगेटिभ एन्टि ससियेल एक्टिभिटिसआवसो बांसिन बिथाङा इन्टारेस्ट खामानि मावो बेनिखायनो नेक्स्ट पावार फैबाय एखे खामानि